माइ गायग्रा बियो बेलाय मा जाखो कफि Kalau rapar mana sih? Mai gaयग्रा बियो Itu mah kalau mau mai hayu nama. Gaयग्रासो. नैबे जाहैबाय थालिरनि दुरुं खुन्दुं là phải thấy mà không có được नैबे जोबथा फैबाय नैबे जोबथा एक्जिबिसन जायगा खालि दंबायमोन माथो जायगा खालि दंबायमोन माथो ना बैयाव फैयाखै Video बानायखाबाय नों खेबसे औ भिडिअ होदां कितना एक तो कितना कितना एक तो 50 টাকা 不用，不用，不用，不用，不用，不用，不用。
Ini bener aku naik semua dia. उन्दैफोरनि गेलेग्रा उन्दैफोर खारनाय बारनाय खालामनो हायो गोग्लैनायनि जेबो राहा गैया नैबे जाहैबाय आलदा मडेलनि जाहैबाय बेयो आलादा Aman, sah ada nak?